Balake hambai sing tini oro press meet khaimani kaisa karon ke sini buskang 21 Desember sini bisikotal tring no tui nai sing tini oro kisa press meet asuk laimani sing asuk laimani main hingkai sing taklai sini os sumuli hati inya kebe sonai bazar sin mo borkathal saka sidai mon puni bisingo kalaijak जों प्रति बोसोर न अब हाइके ताखलाय बायखे जों 25 बोसोर जों ट्रिं बिसि गोताङाव जों लामजक सं फायलाय माने ताखलाय बायखे जों 25 बार अब हाइके जों पालायना थाङै दङ आबोनि उपलक्षे जों ताखलायखे जेहेतु सिनि सिलभार जुबली जों अर कायसा सिनि गिफ्ट कुपन न हिनि मानो जों ताखलाय कायसा गिफ्ट कुपन 100 টাকা রাং বাইসং সিনি বুসকাङाव दङ 10 টা प्राइस अ 10 टा प्राइस जों लासाव थाइसे जों सानाय सिनि गिफ्ट कुपन नि कायसा बिनि मूल्य अंनाय 100 टाका तिरंग फाइतै निनि जदि कपाल तंखांके निनि जदि बायग तंखांके नों 100 टाका रां बायन सिनि अर 25 टा प्राइस दङ सिनि फर्स्ट प्राइस हिंके गाड़ी सिनि बुसकाङाव बेराजाक बुलेनो सिगमा दा सेकेंड प्राइस हिंके रॉयल एनफील्ड बाइक सिनि बुसकाङाव न थर्ड प्राइस हिंके होंडा डिओ स्कूटी फोर्थ प्राइस दङ स्कूटी एक्टिवा स्कूटी फिफ्थ प्राइस दङ सिनि आईफोन सिनि बर' रं बागै ताव बेलायखे आईफोन नाङै दङ आउन बागै जों आबोनो 5 नम्बर नारजाका ताइ कायसा 6 नम्बर प्राइस दङ सिनि सैमसंग मोबाइल बेले गाहाम एकदम गाहाम न ताइ 7 नम्बर दङ टीवी कालार टीवी सैमसंग 32 इंची अब हाइके 8 नम्बर दङ सिनि फ्रिज सिनि नक नुखुङाव जों फ्रिज बेलेखाय नाङै दङ आउन बागै जों बनो 8 नम्बर नारजाका 9 नम्बर हंके वाशिंग मेशिन जे रिरक सजांनाय वाशिंग मेशिन ताइ 10 नम्बर हंका ओवेन अब हाइके सिनि 11 हयते 25 टा प्राइस आबो हंका सिनि सान्त्वना प्राइस हिसाबै जों याफार जांनाय आबोनि बागै जों जत सिनि सिनि त्रिपुरा हानि हास्टेनि जत बर' रंनो जों अबनो कसानामो जोङो सिनि अर ताखलाय ट्रिं सिलभार जुबली एंनाय सिनि अट्रिङाव फायै मानजा फायनानै बागै जों जतनो सिनि कमिटि निङैनाय जों खाबाय खुबाय गयजाव अब हाइकेनो आबोनो लगे लगे सिनि अर गिफ्ट कुपन दङ अ कुपन 100 टाका बायखे पायैनाय गोबां मा प्राइस नरक फायैनाय जदि निनि कपालाव दंखांके नों अ प्राइस बतलाङै थाङै मानाय अब हाइकेनो जों ताखलाय सिनि हायनो हाय मा खसाव ताखलाय बेखे सिनि 25 बोसोर जों सिलभार जुबली ट्रिं सिनि बिसिकोताल ट्रिं न जों पालायना थाङै दङ अब हाय अब आसों न कुपन जों रिजांनाय जों तिनि तो रिमानलिया जों खानानि सिमि रिना साइट दंनाय अब सारा सिनि त्रिपुराव न जों अब हाइके कोना कोनाव रहनानै बागै जों साइट दंलायनाय आउन बागै जत बर' रं न सिनि अ गिफ्ट कुपन न पायै बरंनि कपाल न बंनि कपाल न आमजुगै नाय मानो पाइथाक सालमारि सिनेमा पाइथाक सालमारि हंके जों 21 डिसेम्बर जरा पाइथाक सिनि लटारि कुपन फाल लटारिया सिनि गिफ्ट कुपन फाल जांनाय ताबुक तो ऑनलाइन सिजन नुकुरक तमंग न अकुपन नाना निमु जुंखांके ऑनलाइन ति रक बुकिं खाइनाव जमानो जों साइट दंनाय ऑनलाइन ते नाहानानि बागै जत बरननो सेप साबरिनानि बागै जों साइट दंनाय सिनि कमिटि रक साइट दंनाय ओ सालो अब रिजाल्ट लिजानाय अकुपननि कुपन रिजाल्ट बोलते ताबुक तो कुपन लिजागै दङ ओ गारि रक बो दिनो नुकुरक न बागै लिजानाय जे माननाय रक न
जों अ गारि रङ सिनो अ प्राइस रङ सिनो जों 22 तारिखआव जों खेला ओंनाय लटारि आरे सरि लाखि सिनो गिफ्ट कुपन जों आदिनो खालायनाय जे दिनाव नांगौ आदिनो जों रहना बागै जायथंनाय दा खायसे आबोनो लगे लगे जों साना मुसुङो सिनि अ गारि रक सिनि अ जे बाइक रक बाक्सा वाना लायो आं हायकरै बरक बाहायके नांखा हंके जों बाहायके tlangै मानाय बाक्सा जा खानाव तामनाय निने रेजिस्ट्रेशन फी नांगौ निने इन्सुरेन्स नांगौ रोड टेक्स नांगौ होननाय बाक्सा गोबां मानदुखरक वाना लायजाक जों आबोनि बागैनो बलनि वाना मानो जों वानाया खायना बागै जों अबो हायख्लायका कोनो तायाव रेजिस्ट्रेशन होनाय नांया इन्सुरेन्स होनाय नांया रोड टेक्स नांया नों नांखा हंके नों गारि मालांनाय ताइ कोनो आरो रां खक्सा नांया न जों रहनाय रेजिस्ट्रेशन के साबुनि मुङै दंनाय आबोखि नंनि नांनाय बिनांनो बुंखारि जों रेजिस्ट्रेशन बोलते जे नांनाय बिनि बुङो रेजिस्ट्रेशन खालायनाय जों खायरिनाय जों कमिटि ओंगैनाय जों बरनो खायरिनाय टोटाल कुपन कयटांना टोटाल कुपन जों आरो खालायजाका 1 लाख सुरो सिनि आरो जों किसा गना हारका 5टा 0 नि परे 1 आवनि परे जे 099999 आरो 5टा 9 अब हायके जों खालायनाय अब कोनो वानानो को करे जतनि बसखाङनो जों मुथांनाय उ गलाव जे बाबे मुथां गति रक दावो अब हायकेना जों मुथांनाय आरो कोनो सन्देह हंनानै केवनि दाव दंनानै कोनो चान्स गरै अब जों अब कार्डनि फानो सोनामनो हानाय कार्डनि फानो सोनामनो हानाय ता किसा केफे रोंनाय ता जायबो सब हायंनाय ता Pasal sampal kurok tongmungno kupon nanani gendaro bai baba haike gorengnai जों कुपननि बेपारा हंके जों साइटोगलाय दङ जत एरियाव न बा जत डिस्ट्रिक्टआव न जों डिस्ट्रिक्ट वाइज जों रहना बागै जों साइटोगनाय माने डिस्ट्रिब्यूटर दंनाय ता डिस्ट्रिब्यूटर तनि नायता अबहाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट चिनि टिरिं कमिटिनि प्रेसिडेन्ट बरम गोनां सचिन्द्र देबबर्मा ताइ दङ जोंनि सेक्रेटारि कनभेनार प्लास सेक्रेटारि जोंनि ताकुक अरुण ताइ जोंनि केसियार किचा साखामयानि बागै मानजां मालिया आंनि जे के एडभाइजारनि चेयारमेन एडभाइजार बोर्डनि लुवाइजित हानि ओ नरकि ड्रिंक कमिटिनि बुखाति खालि दं ना जेता नंनि क्लाबनि जोंङो सिनर दुइटा दङ सुमिलि हाति आबोनो जों सनाय बाजार होनो दं सनाय बाजार आगि सनाय बाजार थारमाने दाबो जों कक बरक बाखे सुमिलि हाति होनो एरिकाता ताइ जोंनि अर इउथ क्लाब दङ अ दुइटा मिलैना बाजार बाय क्लाब मिलैना जों अ तिरिं प्रत्येक बोसोरनो खालाय दं ओंखाय ताख्लायबो अबहायनो खालायजांनाय लाकी ड्र बो थायो नरका दिनो लाकी ड्र जोंनि प्लेस दङ याङो पान्थर जे जागा तिरिंकायो आरो जों गिफ्ट कुपन आरो जों मोथोंनाय ओके